Welcome back to my YouTube channel. दिनै आंनि भिडिअआ जागोन जोगोनार बिबारजों दावदैजों बनायनाय। दा आं जोगोनार बिबारखौ खानोसै। जोगोनार बिबारखौ खानानै आं दा बानायसिगोन। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो गोसो दङब्ला नायलांबाय था आं माबायदि एवो। आरो सोरबा रोंखायोना, जायफोरा रोङाखै बे नायना लादो, गोथाव जायो। आं दा खाखांबाय, बारथाम बिबार लादो आङो। बे बारथाम बिबारखौ आं दावदैजों एवगोन। बिराद मोस्रोमबो दङ, नै मोस्रोम मानबायलागासिनो दङ। आं दा बे बिबारखौ सुनानै लानोसै, सुनानै आं बानायबाय थानोसै। आङो सुनानै लाग्रोनोसै, बेखौ सुनानै लानानै आङो बानायबाय थानोसै। बारा मैला गैया नालाय, बेनिखायनो आं ओरैनो सुस्रबायल'। साफाखा बिबारा, समायनानो, नुनायावबो बिराद मोजां आरो जानायावबो गोथाव मोदोमफ्रुलायो। दा आं मा होयो नायबाय था। दा आं नैबे मा होनो बेखौ बारजा ना मा होनो बेखौ आं गारनानै लानोसै। बेखौ गारनांगौ आरोना। लोगो नोंथांमोन नायलांबाय था आं मारै खालामो, मारै बानायो। आं बारा बुंबाय थाला, नुनानैनो मिन्थिखायो नालाय, बेनि थाखायनो। आङो दा फानलुखौ बेबायदि ओरै गथायैनो दोननो सानदोंमोन, मा जायो दा। आरो गथायै दोनाबा आरो हाफ्लेफिनसै। आं बेबायदि हाखावनानै दोननो नागिरदोंमोन आरोना। दा माबोरै जायो, दा दोनाबा आरो हाफ्लेफिनगोन आङो फिसा फिसा। नै आं गासिखौबो रेडि लाखाजोबदो। दा आं दावदै दैनोबो लादों। दा आङो दैजों एसे सुस्राबावनोसै, थारमाने आं सुनायबो जायाखै नंगौना, बेनि थाखायनो आं हाखांनानै खनसे सुस्राबावनो गोसो जानानै सुस्राबावनायसै। थेवबाबो जायोमोन जानाया। दा आं दैखौ गारगोन दे, आं दैखौ गारनायखौ दिन्थिनासो लासै। नै आं पियासबो एसे हाखानानै लाखाबावबायसो। माने हारसिङै खेबनाय मानायखायनो बे बावलायलाङोना केमेराखौ अन खालामनो, बेनि थाखायनो दा आं पियासखौ फिसा फिसा हाफ्लेनानै लाबाय। दा फानलु हाफ्लेनो आं नै फानलुखौ फिसा फिसा हाफ्लेनोसै। फानलुखौ आं बारा होआ, आं थाइनैल' होगोन फानलुखौ, माने जानो हायाना बाबुआ, बेनि थाखायनो। दावदैखौ दिफ्रुना लानोसै आङो दा। दा आं संख्रि होबाय एसे, बेनिफ्राय होगोन आङो दा हालदैबो होबाय आं एसे, बेनिफ्राय आं दा जिराबो होगोन एसे, जिरा एसे होबाय। दा बेखिनियानो जाथ'बाय आंनिया। दा आङो बेखौ मोजाङै मिक्स खालामना लानोसै। बेनिफ्राय आङो दा माने एवसिगोन आरोना। नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखो आंनो फोरमायहरदो। आंनि बानायनाया मोजां जादोंना जायाखै, आरो गोथाव नुदोंना नुवाखै बेखौ फोरमायहरदो। दा आङो सारायखौ फुदुंबाय, थाव होनोसै, बेनिफ्राय एवनांसिगोनल'। दा सोर जाफेरखो, सोर जाफेराखै, जाय जाफेराखै जानो नायदो, गोथाव जायोना जाया अब्लानो मिन्थिगोन ना। सिम्पोल, बारा थान नङा संनोबो, जेरै दावदै एवनाय ओरैनो एखेयानो आरो। आंनिया मोस्रोमबो मानबायदों, अखा बारा हानायनि थाखायनो मोस्रोमफोरानो जोबनो रोंलिया, बिराद मोस्रोम। दा नायनि र', नै आंनिया बिदि जाबाय। सारायाबो आंनिया बिराद फिसाथार ना, बेनि थाखायनो
दा आं बेखौ मोजाङै दोनथ'ना होनोसै। आं बारा रोङा बेफोरबायदि बानायनायाव, थेवबो आं जि रोंदों बेखौनो बानायना दिन्थिनायसै आरोना। दा आं आरो सिंनिया मोननायनि थाखाय दसे खोबना दोनबावसै, मोजाङै मोनथोंसै। बेनिफ्राय जाबायानो, दा आंनो दसेनो मोनो, बारा टाइम नांलाया। नै जाबायानो, आंनिया जाजाबाय। नायनायदो दा माबायदि जादों, मोनखोना मोनाखै। नै दानिया नायदो, आं बेखौ हास'ना दिन्थिनोसै। बेनिफ्राय नायबानो जाबाय, सिङावबो मोनदो। नै बेबायदिनो दा आंनि भिडिअ'आ बेखिनियावनो जाथ'बाय। अननानै आंनि